खुलुमबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनैनि सायरिखौ दैथायहरदों बिथां मिथिसार औवारी, डिस्ट्रिक्ट चिरां, भिलेज पथाबारि, डिमापुर। दानिया फैदो बिथांनि सायरिखौ दान्दिसे खोनासंलांदो। नोंनि अनफ्लानायावनो दिनैसिमबो आंखौ हांमा सुरहोयो नों मावजि। गोसो सिखावै नोंनि फाव फान्दायनायजों आंनि नोंनो गोसो होलायनाया दिनै लाजि फोनांजाबाय। गोसो गोरबोजों नोंखौ फोथायनायानो मेगनाव अराय मोदैसो बोहैहोना गालांबाय।